23 जुन बे सानाव इन्टारनेशनल अलिम्पिक डे। बे हाबाफारियाव आसाम अलिम्पिक आफादजों गुवाहाटीयाव साइकेल रेली खुंफुंनाय जायो। मन्त्री बिश्वजित दैमारी बिथाङा बे रेलीखौ बेखेवो। आसाम सरकारा 40,000 फरायसालिफोरनि गेजेराव अलिम्पिक भेलु हाबाफारि जागायदों। इन्टारनेशनल अलिम्पिक कमिटिनि हेफाजाबाव जागायनाय बे हाबाफारिया लाइमोनफोरखौ सोलोंथाइ आरो गेलेनायनि गेजेरजों गोख्रों खालामनो मिजिंथिदों। लाइमोन क्रिकेट गेलेगिरि वैभव सूर्यवंशीया भारतनि T20 हानजायाव गावनि गिबि सायख'जानायखौ गावनि जिउनि सिमां जानाय जाफुंनाय होननानै फोरमायदों आरो बुंथिदों दि बे समआ बिनि लाइमोन क्रिकेट जिउनि बयनिख्रुइबो देरसिन जाफुंसारनाय। राजस्थान रयेल्सनि थाखाय IPL 2022 आव गोमोथाव गेलेनायनि उनाव 15 बोसोर बैसोनि गेलेगिरिखौ 26 जुननिफ्राय जानो गोनां आयारलेन्ड आरो इंलेन्डनि फैगौ T20 हानजायाव दावबायनायनि थाखाय भारतनि हानजायाव मुं थिसननाय जादों। गावनि गिनाय गैयै गेलेनायनि थाखाय बिथां लाइमोनआ गोबां बिथिङाव साबायखर मोन्दों। दिल्लीनि जन्तर मन्तराव निट सोंलु बिलाइ गोसारनाय दावराव दावसिनि गेजेराव गावनो गाव जिउ फोजोबनानै थैनाय 12 फरायसाफोरनि गोसोखांथियाव ममबाति सावदोंमोन। क'क्राझार जनता पार्टीनि सोमावसारनायाव बिसोरनि सावगारिफोरा गोमानाय इयुननि सिरियै गोसोखांथि महरै गोसोंना दंमोन। जौसे सुबुंफोरा सोमावसारनायाव जथाय जानाय समाव गोबाङानो फोथायनाय मोनसे फेलें जानाय सोलोंथाइ खान्थिनि सायाव दुखु आरो रागाया ज' जाय गावनि बयनिख्रुइबो लोरबां फरायसाफोरखौ फेलें खालामदों। गुवाहाटी मालिगावआव गिख्रंथाव डाकाइतिनि जाथायाव सनानि गहेनाखौ आइजोनिफ्राय सेना लाङो। आइजोआ बे जाथायाव जखम जायो। CCTV केमेरायाव बेफोर सेबखांजादों। 23 जुनखालि मावख'गिरिफोरा बुंथिनाय बादिब्ला कुमार भास्कर बर्मा फ्लाइअभार सायाव दावराव दावसि जानाय जोनोम सान फालिनायजों सोमोन्दो लाखिनानै गुवाहाटी पुलिसआ 4 गारि हमदों आरो 14 सुबुंखौ लाबोदों। बे बाथ्रानि सायाव ट्राफिकनि डेपुटि कमिशनार अफ पुलिस DCP जयन्त साथी बराया बुंदों दि ससियेल मिडियायाव जोनोम सान फालिनायनि भिडिअ भाइरेल जानायनि उनावसो पुलिसआ बे जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों। हमजानाय गारिफोरनि गेजेराव मोनसे डिफेन्डार, मोनसे मार्सिडिज, मोनसे स्कर्पिय' आरो मोनसे हन्डा सिटी दं, जायफोरखौ बे हाबाफारियाव बाहायनाय जादोंमोन होननानै अजद खालामनाय जादों। पुलिसआ 14 सुबुंखौ संदाननायनि थाखाय लाबोदों आरो बे जाथायनि सायाव बिजिरनाय सालायगासिनो दं। हमजानाय सुबुंफोरखौ दा संदानगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला फालांगिगिरि गौतम बरुवाया गावनि बिसिनि थाखाय खुंनाय बे जोनोम सान फालिनायनि भिडिअ ओंखारनायनि उनाव गोबां संखारिनाय जादों। भिडिअआव नुनो मोन्दों दि फ्लाइअभार सायाव गोजा कार्पेट बनानै लामा सायावनो रंजानाय हाबाफारि जादोंमोन। बे जाथाया ट्राफिक नियम सिफायनाय आरो रायजोनि सम्पदखौ गाज्रियै बाहायनायनि अजद लाबोदों, जायनि जाहोनाव रायजो राजाफोरा गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। क'क्राझारनि गेन्द्राबिल दाबसे समायना गामियाव सेफ नेचार सेफ अर्थ बाखनायथाव हाबाफारि एवेयारनेस प्रग्राम लादों। बे समायना लामायाव गोबां जायगा नायनो मानसिफोर फैयोमोन। फट' रिल्सनि थाखाय लाइमोनफोर बांसिन नुनो मोनोमोन, जायनि थाखाय गोबां बियार बटल प्लास्टिक जेरै हागु गारना दंलाङोमोन। बेनि थाखाय गामिनि बयबो थांलाय फैनायाव असुबिदा जानांदोंमोन। गामिनि बयबो जयै साफा खालामदों मिथिंगा आरो गामिनि लामाखौ समायना लाखिनो बिथांमोना खावलायदों। बेरायफैबाबो बेबादि गाज्रि थासारि खालामना गालांनो नाङा। मिथिंगाखौ साखोन सिखोन लाखिबासो बुहुमा मोजाङै थागोन। तामुलपुर जिल्लायाव भारत-भुटान सीमा ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय बांबोदों। बे जिल्लानि भारत-भुटान सीमा ओनसोलाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव सानफ्रोमबो दाङाबाजि सोलिगासिनो दं। बेनि जाहोनाव सुबुंफोरनि जिउ खुंनाया गोब्राब जादों।